बयखौबो आंनि बर' इनभेस्टार चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय जे गोबां बर'फ्रानो बे मिउचुवेल फान्डआव रां दोनथुमनो रोङा आरो माबायदि मिउचुवेल फान्डआवहाय राङा बारायो बेफोरनि बागै खोनाफेराखैबो जास्ट मात्र गोदोनिफ्राय मोनथिबोनाय आरो बेजोंनो सोलिबोनाय मथे एसे एनै रां जमा दोनथुमो होनोब्ला बर' मानसिफ्रा फ्राय बांसिन गामिनि खाथिनि जायगायावनो पस्ट अफिस बा एजेन्ट हिसाबै मोनफ्रोमबो जायगायावहाय एजेन्टआ खामानि मावनानै माबोरै पाब्लिकनिफ्राय गावबो एसे मोनजानायजों लोगोसे पाब्लिकफोरखौ माबायदि LIC आव फैसा दोनहोनाय बायदिसिना बेफोरथ' आगोलनिफ्रायनो सोलिबोखाबाय थायो आरो बेखौल' मोनथिनानै मोनो जोंनि बर' सुबुं माहारिफ्रा बांसिन दा एसे एनै मानसिफ्रा मोनथिनो मोनबाय मोनथिब्लाबो नाथाय गोबां डाउट आरो माखासे नलेज फारसेनिफ्राय गैयिनि थाखाय जोङो बबे जायगायाव बांसिन माने रां दोनथुमोब्ला बांसिनै जोङो फैसा बानायनो हायो लाइफआव गोबां माने बोसोरसिम फैसा जोङो LIC फ्राव दोनलाबायो नाथाय बेफोराव ओरैनो बेकार फैसा जमा जानानै थायो माने इसिबां रां बेवहाय बारायनायखौ जों नुनोनो मोना आरो पस्ट अफिसावथ' बिदिनो स्किमफोर दङमोन नाथाय फिक्स रिटार्न आरो बेंकफ्रावबो बिदिनो माखासे फिक्सड दोननानै माखासे बोसोरनि उनावहाय डाबल जानाय बेबायदिबो स्किम दङमोन नाथाय जोङो साफ्रोमबो बेबायदि फिक्स गथा फैसा माब्लाबाबो आखायाव थाया आरो बेबायदि आखायाव थायाब्ला जोङो गथा फैसाखौ बबावहाय नागिरनानै बेबायदि फिक्स दोननो हानायनि जों सुबिदा मोननो जोङो बर' सुबुंफ्रा जेरैबायदि गरिब थाखोनिखा मिडिल क्लासनिखा जोंहा जेबो माने नलेज गैखाया आरो माने अभाबखा रांखान्थिनि जोंहा गोबां अभाबखा बेखायनो दानि जुगाव गोबां मोजां एसेबां जोङो बेवहाय थगायजानो गोनां गैलिया जुदि नोंथाङा जुदि रोङोब्ला बे बागै एसे जोङो नलेजखौ लाग्रोनानै जोङो एसे सानफ्रोमबो हाथाराब्लाबो एसे रां दोनथुमनायानो जोंनो सानसे समाव गिदिर फैसा गथा फैसा जोङो बानायहैनो हायो नाथाय जोङो सानसेयावनो गथा फैसा बानायनो हायै सुबुंफ्रा बे मोनसे लामाखौ लायाब्ला राहा गैया बेखायनो जोङो बांसिन बर' सुबुंफ्रा दासिमबो मिथियाखै बे खामानिखौ आं मोनथिजेननायनिफ्राय आंबो एसेबां थाब दोननाय जायाखैमोन गोबां गोबावनि उनावसो आंबो गोबां नलेज बिदिनो नागिरसो आसलथे नंमारना नंमारा बेबायदि माने रिसार्च खालाम आरो भिडिअ बायदिसिना इउटुबनि गेजेरजों आङो सोलोङैसो आंबो हारसिंनो बेबायदिनो गावनि मबाइलावनो इनभेस्ट खालामनाय नेमखान्थिफोरखौ आङो सोलोंना लादों बबे जायगायावहाय बोरैहाय जोङो रां मास मोनफ्रोमबो एसे जमा दोनथुमलांबाय थानो हायो आरो बे जमा राङा सानसे समाव नोंनि दोनथुमनाय राङा गिदिर फैसा जाहैगोन 10 बोसोर 15 बोसोर नों जेसेबां गोबावसिम दोननो गोसो दोनबाय थानो हायो आरो नोंथाङा मोनसे समाव अभाब जायोब्ला जेथिंबो लामा मोनथाराखैब्ला बे फैसाखौ नांगौ होनब्लाबो नोङो नोंनि गोसो मथे बख'नो हायो बेवहाय फिक्स टाइम थाया नाथाय बायदिसिना गोदोनिफ्राय दोनबाय थानाय पस्ट अफिसफ्राव फिक्स टाइम मथे बख'वाब्ला जोङो सारेन्डार जायोब्ला रांफोरखौबो जोङो इन्टारेस्टफोरखौ सुदफोरखौ मोनजोबनो नागिरा दानजोबो बिसोरो माखासे दाननानै नोंहा लससो जायो बे समाव बख'योब्ला बोसोरबा दोननो गोनां समायसिम नोङो दोननो हायालासिनो बोसोरथाम बोसोरनैल' दोननानै आद्रा जायोब्ला बे रांफोरखौ जोङो गोबां लस जायो मोनजोबा आंबो बिदिनो दोनदोंमोन नाथाय बेफोर दोननाया गावनि जमा राङाल' दोनथुमनाय जायो एक्सट्राखि जोङो डाबल जाहोनो सानब्लाबो हाया नाथाय नैबे मोनसे मिउचुवेल फान्ड होननाय बेबायदि जायगायावहाय फैसा रां जों इनभेस्ट दोनथुमबाय थायोब्ला बेयो गोबां रां बारायहैयो लासैनो जुदि नोङो 10 बोसोरसिम सम होनो हायोब्लाथ' जोबोद मोजां बेखायनो सानफ्रोमबोनि खामायबाय थानाय एक्टिभ इनकामनि जिथु बोलो थासान्दियावसो मावनानै मोननाय खामानि आरो बेखौ जोङो देहा हायाब्लाथ' जोङो बै समावहाय मा जाहैगोन दिनैनो जाखाजोबनानै लायोबा रां जेसेबां आरजिदों बेफोरो बै नों बोराय बैसोआव बा देहा हायै अबस्थायावहाय नोङो बेफोर दिनैनि मावबाय थानायखौ एसे दोनथुमलाङालासिनो ओरैनो जालांबाय थायोब्ला बै समाव जोंनो खस्थ' मोनहैगोन बे हिसाबै जोङो एसे रां दोनथुमनाया जाहाथे गोबां रां गिदिर जाहैनो हायो बे लामाया नैबेयावहाय दङ बेखायनो आंबो बेवहाय माने मास मोनफ्रोमबो इनभेस्ट खालामबाय थायो नोंथांमोनाबो जुदि रोंनो गोसोब्ला एसे मोजाङै सोलोंना लाथार नङाब्ला जोङो बेबायदिनो मिडिल क्लास फेमिलिया जिर'यैनो थाहैबाय थागोन जोङो दावगानो हानाय नङा थ' बिदिब्ला आङो एसे माने मोनसे भिडिअआवनो नोंथांमोननो फोरमायजोबनो हाया जोङो आं माबायदि गोबाव समसिम प्लेनिं लादों आरो हायो ना हाया जोङो जुजिनायानो जोंनि खामानि बे हिसाबै आङो आंनि पर्टफलिय'खौ नोंथांमोननो एसे दिनैनि
रिटार्न्सफोरखौ देखायनो माबायदि रिटार्न्स माने फैसाया माबायदि बारायदों माने देखायोब्लासो आरो बेबायदि पर्टफलिअजों लोगोसे बुजायनायजों लोगोसे नुयोब्लासो मानसिफ्रा मा जायो फोथायो आरो रोंनाय केपासिटिया एसे बारायलाङो नुयोब्लासो माबायदि इनभेस्ट खालामो बे हिसाबै आङो पर्टफलिअखौल' देखायनोसै माबायदि माने सानफ्रोमबो राङा एसे बारायो बा खमायफिनो बारायफिनो खमायफिनो बेबायदि आरोना ओंखायनो बुजिखानाय मानसिफ्रासो बेखौ खोथाफोरखौ एसे थाब बुजिनानै मोनगोन बेखायनो बेसिकनिफ्राय सोलोंबोबानो जाबाय जुदि गोसो दङब्ला थ' आङो पर्टफलिअखौ देखायलांसै नायलांबाय थादो जोबजासे स्किप खालामालासिनो आरो भिडिअखौबो साबस्क्राइब खालामनानै ला लाइक खालाम कमेन्ट खालाम रोङैफोरखौ थ' नायलांदो बिदिब्ला गिबियावनो आङो आंनि इनभेस्ट खालामनाय जितु एप्लिकेसन बे एप्लिकेसननि थ्रुयै जोङो रांखौ मान्थलि दोनथुमबाय थानो हायो बेखौ बेवहाय जों एकाउन्ट खुलिना लानांगौ बेखौ एकाउन्ट बायदि बाहायनो हायो आरो जुदि रोङाब्ला स्टेट बेंकफ्रावबो स्किम दङ स्टेट बेंकआवहाय डिस्ट्रिबिउटरफ्रासो नोंनो माने मिउचुवेल फान्डआव फैसा दोननो होनोब्ला बानायनानै होयो नोंनो खामानिखौ मावजोबनानै होगोन आरो माखासे गाइडखौ होबाय थागोन बिसोरो जुदि नोङो रोङैफोरखौ रोंनो गोसो दङब्ला आरोना दा रोंखानायफ्रा मबाइलनि थ्रुयै इउटिउबफ्रावनो गासिबो खोथाफोरखौ बुजिना लानानै बेबायदि गावबागाव मबाइलावनो जोङो इनभेस्ट खालामनो हायो दा नैबे एप्सआ जाबाय बिदिनो माखासे नोङो फैसा बेवहाय बिजनेस हिसाबैबो खामानि मावनो हायो दा बेफोर खोथाखौ आं इसेबां एक्सप्लेन खालामथ'लिया दा माने शेयार मार्केट बेयो सोलिगासिनो दङ दिनै फ्राइडे हिसाबै दा बेफोर खारगासिनो दङ दा आङो मिउचुवेल फान्डनि स्किमखौसो खोन्थानो नागिरदों आङो बेवहाय बेबायदि एक्सट्रा रोंनो गोनांखौ खोन्थाथ'ला बेल' मिउचुवेल फान्डआव आङो क्लिक खालामबाय नैबे खनायाव मिउचुवेल फान्ड होननाय बेवहाय आं खालामनानै दा नैबेयावहाय बेफोर मिउचुवेल फान्डनि नाम गोजा गोबां मिउचुवेल फान्डनि नाम थायो जोङो बबे मिउचुवेल फान्डआव दोनोब्ला बांसिन आसा थायो रां बारायनायनि बेखौसो जोङो एसे रिसार्च खालामनानै नायनानैसो दोननांगौ आरो आं डासबर्डआवहाय क्लिक खालामनोसै डासबर्डआवहाय दिनैनि रिटार्नफोरखौ नुनाय जाबाय आरोना दिनैनि रिटार्नखौनो फार्स्ट टाइम देखायखानोसै आं नैबे जिथु नुदों बेनो दिनैनि रिटार्न नैबे जिनिसानो दिनैनि रिटार्न बेनिफ्राय दिनैनि रिटार्नानो 0.69% बेबायदि होदों आरो इनभेस्टआ जेसेबां जादों बिनि सायावहाय पार्सेन्ट हमनानै माने रिटार्ना 3,329 बेबायदि सानसेयावनो देखायदों आरोना 1% थांब्लाथ' आरो बांसिनसो जागोन बा 0.69 बेबायदि देखायदों आरो दिनै खम बारा जाबाय थायो गाबोन बेबायदि नुवा नोङो गाबोन हयथ'बा लस देखायनोबो हागौ बा बे सानसे साननैनि लसफोरखौ इसेबां जोङो हेडेक जानो गोनां गैया बेयो जोङो गोबाव सम दोनोब्ला फैसा रां बारायनायनि माने जोङो माबाखौ ग्राफ्सफोरखौ नुखाजोबो बुजियोब्ला आरोना दा नैबे ओमफ्राय आंनि टटेल इनभेस्टमेन्ट एमाउन्ट आरोना टटेल बेवहाय बेसेबां रां जमा जाखो बेखौ देखायदों ओमफ्राय नैबेथिंजाय टटेलजों आरो दिनैनिजों आरो सिगांनिजों बेवहाय मोनसे दंबावो टटेल रिटार्न्सआ नैबे माने दिनैसिम नोङो दोनजेननायनिफ्राय बेसेबां रां बानायनो हाखो बे जाबाय 35,470 दिनैसिम सानफ्रामबो एसे बारायै दिनैसिम दोनजेननायनिफ्राय बेसिम रां जमा जानायखौ देखायदों आरोना ओमफ्राय 7.83% टटेल इनभेस्टमेन्टनि सायाव बेबायदि रिटार्नखौ आं मोनबाय बेनिफ्राय टटेल नैबे जाबाय इनभेस्टजों जमा जानायजों ओमफ्राय नैबे 35,000जों दाजाबनानै बेबायदि माने 4 लाखनिबो सायावहाय राङा आरो 5 लाखनि खाथियावहाय जानो हमबाय आरोना दा बेयो नोङो जमा दोनथुमनायखौ मास मोनसेयावनो एसे बुरजा दोनोब्लासो नोंनि जमाया बारा जानानै नैबे जितु डे रिटार्न्स वान डे रिटार्न्स सानसेनि जितु 3,000 गाहाम जानाय नुदों बेफोरो बुरजा एमाउन्ट नोङो मास मोनसेयावनो एसे बुरजा दोननो हायोब्लासो आरो नोंनि जमा राङा बुरजा माने दोनथुमनाया बुरजा जायोब्लासो बेफोरबायदि सानसेनि इनकामा बा सानसेयावहाय बारायनायखौ गोबां बुरजा नुनो मोननाय जागोन आरो बारायलांबायबो थागोन आंनि बिदिब्ला आङो मिउचुवेल फान्डआव नोंथांमोननो एसे फोरमायनाय जाबाय दिनैसिम माबायदि मोजां पारफरमेन्स मोजां माने बारायनायखौ देखायबाय थादों बे समखौल'सो जों खुसि जायो नाथाय बेबायदिनो लसनिबो माखासे सम सफैयो बेबायदि सानफ्रामबो जोङो बारायनायखौ नुबाय थाया खमायफिनोबो नाथाय बे बारायनाय खमायनाया सानफ्रामबो गोजौ गाहाय जानाया बे बिजनेसनि माने इकुइटि माने बे शेयार मार्केटआवसो जेसेबां कम्पानि दं बेफोरावसो इनभेस्ट जायो नालाय रांफ्रा जोंनि दोनथुमनाय रांफ्रा बेखौ मिउचुवेल फान्डनि मेनेजारफ्रा बबे कम्पानियावहाय बास्केट अफ कम्पानि दं नालाय मोनसे मिउचुवेल फान्डआवनो माने स्किमाव जुदि फैसा दोनोब्ला गोबां कम्पानियाव जोंनि फैसाया एसे माने डाइभारसिफिकेसन जायो आरोना राननानै दोननाय जायो बेखौ जों मावनो गोनां गैया मिउचुवेल फान्ड कम्पानियासो बेखौ मेनेज खालामजोबो आरोना बेवहाय जोङो हेडेक लानो गोनां गैया फैसा बारायनाय खमायनाय बेयो लं टार्म दोनोब्ला जों बारायनायखौ सिगांनि ग्राफफोरखौ नायनानै जोङो नायोब्ला मिउचुवेल फान्डआव रां बारायनायखौ जोङो सिगांनि मथेब्ला गोबां मोजां स्किमखौ नायनानै जोङो दोननो गोनां जायो स' एसेबां उल्टां फाल्टां खोथाफोरखौ जोङो एसे एनै बुजिना लाग्रोनाया मोजां माबायदि जोङो गोसोखौ दाद लाखिनानै रां दोनथुमनानै बै रांखौ जों गिदिर बारायहैनो हायो बेखौ जोङो टारगेट लानांगोन नङाब्ला जोङो
एसेबां गथा फैसा खेबसेनो बानायना लानो हाया लाइफआव गथा फैसाया जोंनि बेबायदि मिडिल क्लास फेमिलिनि न'खराव रावबो बेबायदि गथा फैसा दिहुननो हानाय इनकाम गैया बेखौ जों एसे एसे दोनथुमसो लासैनो गिदिर फैसा बानायहैनो हानायनि लामाया नैबे मिउचुवेल फान्डआव दङ आरो दा नलेजफोरखौ लाग्रोदो बिदिब्ला स' बेखिनिखौ आं नोंथांमोननो दिनैनि पर्टफलिय'नि गेजेरजों फोरमायनाय जाबाय बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायबायब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो मोजां गाज्रि माबायदि दोनदोंना दोनाखै स' साबस्क्राइब खालामना ला अब्लासो नटिफिकेसनखौ मोनबाय थागोन ना स' थेंक्स फर वाचिं